राजखान्थिनि फोथाराव आथिखालाव बेजों बे बैजों बे बाथ्रा दान्थेलायनाया सोलिगासिनो दं। बिटिसिनि बिसायख'थिया सेप्तेम्बराव खुंजागोन। बे बारनि बिटिसि बिसायख'थिया जोबोर नायनो मोजां जागोन बादिखौ नुनो मोननाय जादों। मानोना रावबो राजखान्थि हान्जाया दिनैसिम खौसेयै गेलेनायनि बाथ्रा बुङाखै। बेखायनो गावबा गावनि दोलोनि नाजानाय आरो रायजो राजाफोरनि गोसोखौ जाय हान्जाया जै खालामनो हायो, बिसोरनो बांसिन मासि मोननानै खुंथाइ गोहोआव जिरायनो हागोन। नाथाय जाय दोलोआ दासिम खुंथाइ गोहोआव दं, बैसोर हान्जायानो बांसिन मासि मोननायनि आसा थायो। फारसेथिं बिजेपि आरो कंग्रेस हान्जायाबो बिटिसि बिसायख'थियाव बाहागो लानो थाखाय गोख्रों खामानि मावगासिनो दं। रायजो राजाफोरा बेखौ मिथिया दि बिजेपि एबा कंग्रेस हान्जाखौ बिटिसिआव सोरखार सालायनो खाबु होयोब्ला रोजा रोजा सुबुंनि जिउ होनानै बिटिसि आरो बिटिआर सोरजिनाया फैमाल जागोन नामा आरो बर' हारिनि आद्रा थानाय खामानिफोरखौ मावफुंगोन ना मावफुङा, बेखौ साननाया मोजां। बे बिथिंखौ नायोब्ला बिटिसिआव रायजो राजाफोरा इउपिपिएल एबा बिपिएफ हान्जाखौ खुंथाइ गोहोआव लाबोगोना रोखा।